लोगोफोर खुलुमबाय जोङो सेकेन्ड ब्लग नङा सरि सेकेन्ड कभार भिडिअ बानायनो आखायाव लादों माने आखायाव लाबाय नै ओरै नायदो बे नानि बै जाहैबाय आगै संगित नैबे जाहैबाय आं बुरि मांग्रि दासो देरफुनाय दे 15 बोसोर नै लोगोफोर कभार भिडिअ बानायनो नागिरदों थाबथायो सालाया ओंखारबायनो नैबे मा बथल मिथिगौ अमृत बेखौ लोंबाथाय एनार्जि फैयो ओरै आयंनि हामोनि 2,000 A few moments later. लोगोफोर नै बेयावहाय नोंथांमोनहा आब'मोन मादैमोन आइमोन आफामोनखौ नुदोंना बेयावहाय माने जब कार्डनि खामानि जागासिनो दङथ' बेखायनो हाग्रा एवदों आरोना आयौ हो ए खालफाट खालामगोन सिदा लाबाय दाना आंखौसो खावला जोबथाराखै लोगोफोर ना गुरहैनो नागिरदों ना बुरजा मोनगोन नालाय बेखायनो देलायनानै फैदों आरो ने गथ' गथाय फिसा बयबो फैजोबदों एसे दुब्लियाव ट्रेक्टर नायनो देखायनो सैमाया साला बुंदों आयौहाय होनदों दा आलि एसे लांफुरलै जाबाय हांखोबाय आयौ साला कपिराइट फैरा पल्टु नै जोंना पार्टनारा पल्टुबो फैदों बडिगार्ड लोगोफोर ना गुरहैनो नागिरदों कभार भिडिअनि आरोना दहाय एदावनायसो जादों जोंना कभार भिडिअआ जोब्बाय थांनोसै लोगोफोर ना गुरनायनिबो लादोंमोन रयेल एनफिल्ड मानो गारखो नोङो आदा नैबे बिबारखौ गारबाय मानो गारखो नोङो लादो नाया मानै मोनदोंमोन ओमफ्राय अननानैहाय बै आगैयाहाय दैयाव गारहरबाय आरोना दोनहरबाय माने हाय लोगोफोर खामार फारानि फुख्रि दै नङा खामार फारानि मैना बिलोआव जुगुरुब ना गुरनि हाय लोगोफोर जुगुरुब ना गुरनि फैदो थांसै हावरिया खाफाल राखावनाय खाफाल फिसाय सासेखौ मोननो रोङा फिसाय सासेखौ मोननो रोङा सिंजोमै दाखा जाजोबलांबाय आंनि महर मुस्रियाव फैदो फैथांसै थुथांसै नाबो मोननो रोङा हावरिया मोनगि खाफालालाय जोब्बाय लोगोफोर थांनोसै बाय बाय आंनि ब्लगा एसेयावनो जोब्बाय लोगोफोर आंनि ब्लग भिडिअआ टाटा बाय बाय गोजोनथोंसै आइ बिमा लोखि फुजानि गोथार अननायखौ बयनिबोसिम जासिहरबाय जाहाथे आइ बिमाया बयनिबो न'आव थांनानै माने ओंखाम दै मोनजायै जाया आरोना बिराद रां रुफा थायो आरोना लोगोफोर नम' बाय बाय